हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलगिरि नायगिरि नोंथांमोनखौ दिनै आङो जिथुनिखि अरुणाचल प्रदेशनि जिर' होननाय जायगायाव आङो दंफैयो दायो नैबेयाव जोंहा NBBCनि मोनसे मा होनना बुङो एनुवेल कनफारेन्स जादों जिर'आव आं बेयावनो बाहागो लानो फैदों आं दिनैनो माखासे नुथाय नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरो जाहा दिनैनि बे सार्भिसा जाबाय आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो नायलांबाय थादों आरोना ओइथिं थाबाय जोङो नै मा होनना बुङो उदालगुरिनि जोङो लोगो मोनलायबाय दायो नैबे प्रग्रामाव जाहा नै बिथिं सिनय बिथां दङ आरो जाहा नै बिथिं मेडाम दङ नै मेडाम रैसो बिथांमोनखौ जोङो लोगो मोनलायबाय आरो ना ओमफ्राय आरो जाहा नै बिथिं मिस्टार सुजित बिथांमोनखौ लोगो मोनलायबाय जोङो दायो जोङो मा होनना बुङो सिङाव हाबलांसै आरो ना सार्भिसाव मा होनना बुङो जोंनि मर्निं सेसनाव जोङो हाबलांनोसै माबायदि हाबाफारि जायो आङो दिन्थिलांनो नोंथांमोननो नाजागोन जोंहा नै बिथिं नै 73 annual conference North Bank Christian Association नै बिदि जा हाबनाय नुथाया नै आङो बिदिनो मा जायो आङो दिन्थिलांनो नाजागोन जहाँ नै बिथिं मैडम लोग अभी डांस करेगा होगा शायद मैडम लोग डांस करेगा ना गाना गाएगा ना अभी तक तो नहीं गाएगा ना अच्छा ठीक है जोंहा नै बिथांमोना कौन सा ट्राइब का हम लोग आपातानि जोंहा मा होनना बुङो आपातानि आइजोफोरा मा होनना बुङो मेथाइ खननानै इसोरखौ बाख्नायगोन रोजाबगोन नै बिथांमोना नै जा बिथांमोना आपातानि ट्राइबनि नै मेडाम मोना अच्छा से गाओ ना मैडम प्रभु के लिए ना ठीक है हम आज प्रोग्राम में हम आया है इसलिए हम आप लोग को दिखाने के लिए कोशिश करेगा हम क्या प्रोग्राम कैसे चल रहा है हम दिखाने के लिए कोशिश करेगा आप लोग को देखते जाओ ना जोंहा सिङाव नै बिदि हाबाफारिया जाबाय थादों बेनिफ्राय आङो दायो माखासे आङो जि स्पिच होगोन बेफोरखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरोना आं सिगाङाव जायगा मोनासै अब्लाबो दायो थांनो नाजागोन आङो दा नैबेनिफ्रायनो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना